हेलो लोगोफोर मानसिफ्रा आंखौहाय हमजादों होननानै दावराव खालामनानै बिराद फट'फोरनि बिराद भिडिअ शेयार खालामलाबायगासिनो नामा नै बे भिडिअखौ नायनानै ला नै এইটো বেয়া কাম বিলাক সব হয় মদ চদ খাই তাতে সিক্ৰেট টিক্ৰেট সব খাই পালাৰ নামটো বেবি ডল আৰু মালিকটো আছমিনা খাতুম ই নিজে নিজে মাসাজ কৰে সি নিজে ইউনিসেক্স কিবা কৰে ল'ৰাবিলাক মাতি কিনে নিজে আমি নেক্সট लोगोफोर नायलाय इसान साहसनि हिनजाव आरोना बे सासे रेन्डि आरोना आं गोनाङावनो आं रिसेपसनाव आङो सीसी केमेरायाव आं जिरायो आरोना मालिक गैयाबा आं दखानखौ नायो आंथ' जेबो खामानि दङ आं रिसेपसनाव थायो आंनि मेगनावनो सासे हौवा बर' बोराय राय लाबोनानै बियो दखानावहाय जालायदों आरोना बियो नाय माबायदि बे मालायनि दखानखौहाय फासायनो होनानै गाव जानानैहाय बियो बेफोरबायदि बुंनानै गावजों लाजिनो रोङा आरोना आरो गोबाङानो दं लोगोफोर जोंनि बर' हिनजाव गोजा आरोना लोगोफोर गासैबो फिसाय नागारनानै फैजोबनाय सोरबा बायदिना फिसा सानै गोनां सोरबा बायदिना फिसा साथाम गोनां एकदम बर' हिनजावफोर गोजाना रायजोफोर बिसोर मानसिखौ गासैखौबो हमजोबनांगौ पुलिसखौ आंनो लिंहरदों जोंनि दखानाव बेफोरबायदि जाया होननानै बिसोरो फासायनो होननानैहाय मालिकनिफ्राय थाखा जानो होननानैहाय बिदि खालामदों आरोना बे बर' हिनजावा आरोना बिजिनिनो मानसिनि बिनि फट'खौ आं नागिरगासिनो दङ लोगोफोर भिडिअखौ मोजाङै नायलां जोबजासे मोजां क्लियार नायलां आं फारि फारि होलांगासिनो आरोना गुन्दी लिडारखौहाय आरोना नै बे एक नम्बर गुन्दी लिडार आरोना बे मानसिखौ रायजोफ्रा मानो नायनानै थाखो बेहा फिसाय दंना गैया बेहा न'खराव जाथाखुमा गैया बहाय गावनि एक नम्बर गुन्दी लिडार बे ओरैबायदि मानसि लायै लायै फैनानैहाय जोंनि दखानावहाय गाज्रि खामानि गैया बे फुजा होनाया आरो बे समाव बेंजोंनो थादों बे बेफोरबायदि आरो गोबाङानो दं लोगोफोर जोंनि बर' हिनजाव गोजा आरोना लोगोफोर